दिनै जाय बिथांमोन सानैया पुलिसनि एनकाउन्टाराव थैनो गोनां जाबाय बिथांमोननि न'खर जि भिक्टिम फेमिलि बे भिक्टिम फेमिलिजों दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै गसंथादों। पुलिसनि जि बुंनाय बाथ्रा जे पुलिसा बुंदों जे बिथांमोना ULFBनि सोद्रोमामोन आरो ULFBनि सोद्रोमा गोदानै जाय माने गावखौनो सेल्फ डिक्लेयार खालामनानै लादों बे सोद्रोमा जानायखाय बिथांमोननि जि टेम्परारि केम्प बे बादायाव जेब्ला नायनो थाखाय लानानै थाङो क्रस फायारिंआव बिथांमोना बे क्रस फायारिंआव माने गुलि नांनानै जखम जानानै थैदों होननानै पुलिसा स्टेटमेन्ट होदों। दा न'खरनि रायजो राजानि जि स्टेटमेन्ट रिपर्ट आरो पुलिसनि जि स्टेटमेन्ट बेयाव मोनसे गोरोबलायै थासारि आरो बे गासैबो बाथ्राफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जों अबजार्भ खालामदों, जों डाटा कालेक्ट खालामदों आरो नायबिजिरदों। खारन दुलाराय बर' फरायसा आफादा क्रेडिबल आर्गुमेन्ट क्रेडिबल लजिकनि सायाव भित्ति खालामनानै जेब्लाबो हाबा मावो खोथा बुङो आरो जोङो कुनु माने बेबायदि एनकाउन्टार बा फेक एनकाउन्टार जाथायखौ जों मालाबाबो समर्थन होआखै। जायखिजाया फेक एनकाउन्टारनि एगेन्स्टआव जों बाथ्रा बुंबोदों। दा बेखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे जि जाथाय बे जाथायखौ जों गोथौयै दुखु मोनदों, दुखु फोरमायदों आरो लोगोसेयैनो बे जाथायनि प्रपार इनभेस्टिगेसनखौ जोङो नागिरदों आरो बे घटनाखौ मिथिनाय लोगो लोगोनो जोंनि पाटगाव, झारबारि आरो बिसमुरि दख'रा एबसुनिफ्राय भाया मिडिया बिभिन्न जोङो खौरां लादों आरो मैया क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारिनि दैदेननायाव बिथांनि न'खराव थांनानै न'खरनि बिमा बिफाजों आरो बिथांमोननि बिसि जों रायलायनानै गासै जि जाथाय बे जाथायनि सायाव सुलाद लादों आरो बिथांमोननो जि दुखुनि जि थासारि बे समाव बिथांमोनजों दुलाराय बर' फरायसा आफादा गसंथादों। दा बाथ्राया जाहैबाय मा जे नैबेबायदि जि जाथाय बे जाथायखौ लानानै नंगौ जोंनियाव माखासे इमोसन आरो सेन्टिमेन्ट माहारिखौ लानानै बा जोंनि लाइमोनफोरा जुदि बेबायदि फेक एनकाउन्टारजों गावथारजायोब्ला जोङो बोरैहाय थांनानै थानांगौ बे मोनसे सिन्ता बा बे मोनसे सेन्टिमेन्टआ द्र' जादों आरो बे गासैबो बिथिंखौ बिथा खालामनानै जिखिनि बेयाव जाथाय जाबाय बे जाथायखौ जोङो खोब धैर्यनि गेजेरजों आरो प्रपारलि जोङो आवगायलांनांगोन आरो बेयाव नोङो माने बांद्राय इमोसन जानानै बांद्राय आबेगाव नोङो जानला मानला खोथा बुंबा जानाय नङा। खारन जास्टिस नागिरनायनि बेलायाव मोनसे स्पष्ट बाथ्राखौ आङो बुंफिनबावनो नागिरदों जे जास्टिसखौ जोंनो नांगोन आरो जायफोर इन्सिडेन्ट जादों बे गासैनिबो जास्टिस नांगौ होननानैनो जोङो बुंबोगासिनो दङ। दा गुबै बाथ्राया जाहैबाय जे नैबे थांनाय 10-15 बोसोराव जिखिनि माखासे फ्रेटिसाइडेल किलिंनिफ्राय लानानै माखासे जिखिनि माने नोङो पलिटिकेल मार्डार जाबाय, पलिटिकेल किलिं जाबाय बे बाथ्रानि सायाव दिनै 2008-09आव 153 जायफोरखौ माने नोङो नायगार माने बुथारनाय जाबाय सोरनिबा पार्सनेल पलिटिकेल इन्ट्रेस्टनि थाखाय। दा बे थैनाय न'खरफोरनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जास्टिस होनांगौ होननानै जोङो हिउमेन राइट्स कमिसन, गभर्नमेन्ट अफ इन्डिया, गभर्नमेन्ट अफ आसाम आरो माने गासैबो लेभेलसिम जोङो बिनि जास्टिस बा न्यायखौ नागिरदों आरो गुबुन गुबुन समाव बालाजान तिनिआलियाव जानाय जाथायफोरनि। दा आङो बेयाव सोंनो लुबैदों जे BSU आरो सुरक्षा मन्चनि जायफोर नेता दिनै जास्टिसनि थाखाय बाथ्रा बुंदों माने जों वेलकाम खालामदों, खिन्थु बिथांमोना दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ जेरैबायदि सोंखारिनानै बुंदों दा बिथांमोना जुदि रियेल जास्टिस नागिरग्राबा बै जे 2008-09आव आरो बालाजान तिनिआलियाव जानाय बा गुबुन गुबुन इन्सिडेन्टआव माने आननेसेसारि इन'सेन्ट दाय गैयै मानसिफ्रा जे थैनो गोनां जाबाय। दा बे मानसिफोरनि जायफोर 100 जननिबो बारा माने उइद' जाबाय, बिधवा जाबाय, बिसोरनि न'खराव सुरक्षा मन्चनि आरो BSUनि दैदेनगिरिफ्रा मालाबा खबर लाहैदों नामा?